जुमाय संना माइरं सुबाय आंहा लोगोफोर 6.5 केजि संसै दिनैहाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर आङो दा मा खामानि मावनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिनोसैलै आङो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै आङो दा जुमायसो संनो नागिरदों लोगोफोर जुमाय संनो सुनानै लाबोबाय आरो आङो 6.5 केजि दंनायाव मैयाहाय इंखुरखौ संखांखाबाय दा माइरं गथाखौ संनोसै आरो दिनैहाय बैसागुआवथ' एसे नायथावथाव संनांगौ जायोना जोंहा बैसागो होनबाथाय बयनाबो जुमाय एरि नांगौना बर'फोरना जाय बैसागो फालियो बिसोरना आरो आंहा दा नै लाहार फाहार खालामदों जुमाय संनो थाखाय लोगोफोर सुखांबाय आङो इयाव 6.5 केजि दं भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनोबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो माइरंखौ सुनोसै आङो बैसागो मोनहांबायना लोगोफोर बैसागो होनबाथाय मोदोमानो गुदुं जाखायो बयनाबो आंहा दा माइरं संसै सिमपोलनिसो ओंखायनो सुनांगौ जायो फाग्ला थाइबाबो सिदावदों खोनासो दैखौ जाननानै दोनखाबाय आङो दा माइरंखौ सुनानै दै फसरनोसै आरो फोरनि आं दा माइरंखौ सुखांबाय आरो दसे दै फसरनानै दोनसै आलायनानै दोनबाय आङो दैया दुंनानै लाखिनांगौ लोगोफोर दैया दुंनानै लाखिथाय नै नायसै आङो दुंथ'वाखै दासो एसे गोदौहां जादों दसे थानानै होसनसै नांगौ दैया गोदौथ'वाखै आरो दस्रा खामानि मावथ'नोसै आङो नै जाम्बा दै बोरनांखौ नोंलाय नै अमा गोरलैया दै बोरनांनानैसो दङ हेब्रे माब्रैनो ओइ जाम्बा अमा गोरलै लोगोफोर दै बोरनांजोबलायबाय खानानै दोनफिनबाय आङो अमा गोरलै नालाय एसे दैबो नाङो गिदिं खनबाय थानायखाय लोगोफोर नै आं एसे बारियाव मैगं मैद्रु जाग्रा खानो नागिरदों आरो खुदुना एरि दं नालाय राग'गोनसो थाब जेबा दाख्लैबो बोथिसे जाखांबाय ओमफ्राय आं दा खानोसै आरो अमा दै बोरनांनायखौ खेवग्रोदोंमोन आङो मैगं खानो फैनायाव नुनायखाय टमेट'आथ' मोनफ्रुजोब्बाय हनै खानो सोलाबा लोगोफोर आं दा नै खानोसै खुदुनाखौ जि सान्दुं लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो बेसर सोरा बिराद खुदुनायानो रोजाथार बिराद गोथाव मोनो आं खुदुना मैद्रुखौ लोगोफोर ओमफ्राय हाबबाय थायो आं रज'बाथाय लोगोफोर नै आंना मैगं खानाया नै बोथिसे जाबाय थोथ'बाय लोगोफोर नै खाखांबाय लोगोफोर आङो दा
माइरंखौ होसनसै जुमायाव मैगंखौबो लाबोफालायबाय आङो हाखु दाखु दैखौ गोदौग्लिबाय सानानै नै मैया संनाया एसे नारसिननानै एरखावनाया गेरेबबाय थौआ लोगोफोर माइरं होसनसै आङो माइरं होसनबाय लोगोफोर जुमायनि नै लोगोफोर आंना जुमाय संनाया मोनबाय आरो नै दैया रानजोब्बाय एरखावनायनोसै आङो बाबा दुगैखां जा मोजां मोनबाय स्रावनो एंखुर जुमाया मोनबाय आंना आयै जि जोंदों अराबो मोनबाय लोगोफोर दा एरनोसै दसे थानानै लोगोफोर नै आंहा जुमाय मोनखांनानै नै दा ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार खालामसै आरो नै फुदुनाखौबो आराम सुनानै लाखाबाय संनोसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि दा मा बिलाइ दालि लाबो आंना फिसाजोआ स्कुलनिफ्राय फैबाय आरो स्कुल गबाय मानि हरफादों लोगोफोर जोंना दालिया जोब्बायमोन ओमफ्राय नै आब'आ दखानाव लायदों आरो नै नानिया स्कुलनिफ्राय फैबाय नालाय ओमफ्राय बेनो हरफाबाय आरो आं दा फुदुनाखौ संग्रोनोसै आरो लोगोफोर दालिखौ दा दसे उनाव संनोसै बे जुमायनि अरजोंनो फुदुनाखौ संखानोसै आरो जरायबाय थानो बायोना दिनैहाय बेदर गैयाहाय लोगोफोर बेदर ओंख्रि संनाय खिथाबाय थाबाबो मानसिफ्रा सामफ्रामबो बेदर जायो होनो ओंखायनो आङो दिनैहाय ना बाथोन देगोन आरो ना संनायखौबो दिन्थिला नोंथांमोननो गामिनि मानसिफ्रा मा एसे बेदर जायो माबा माबि होनोना ओंखायनो आं बेदर संनो खिथाला खालि निरामिस ओंख्रिखौल' खिथासिगोन आङो मानसिफ्रालाय मा होनो मा होननानै लोगोफोर बेदर संबाबो बेदरल' संबाय थादों होनो ओंखायनो आङो दिनैहाय निरामिसखौनो संनोसै आरो नै थांबाय थानाय फुदुना ओमफ्रायो दालि जल ना बाथोन संसै दिनैहाय आङो ना बाथोनखौ एवखांखाबाय आरो बे ना बाथोन एवनायावनो सामब्राम सेरनोसै बेखौ होसनखांबाथाय दालिखौ संनोसै आरो जोंना न'नि दालिया जोब्बायमोन नालाय लोगोफोर बायनांबायसो आरो फाल्लाथामसो जाबाय बायनांनायानो सानफ्रामबो दालि जायो नालाय गथ'फ्रा मैगंखौ होसननोसै मैगंखौ ना बेदर संबाबो ना बेदरल' संबाय थायो हनै मिरामिसखौनो मिथिनोसै आरो एसे लोगोफोर लोगोफोरनि आङो दा फुदुना मैद्रु मैगं एसे होनानै फोमोनसै एबार दालि सुनानै संनोसै लोगोफोर फुदुनाखौथ' दै होखाबाय नालाय दालि रुनोसै एबार दालि जल लोगोफोर नै फुदुना मैद्रु मोनबाय आंना मोनबाय खांनोसै खांबाय नै दाना गाइखेर जानोसै माबा गावना बोथोरा गरम जाबाय नै गाइखेरखौ जानबाय आं दा लोगोफोर दालिखौ थाव सेरनोसै आंहा दालिया रुइबाय नालाय
एसे सामब्राम एवबाय दालियाव होबाय मा दंबावो बेल' मोननांसिगौ आं जुमाय एरनोसै ना नै जोंहा दालिखौ आब' नायथ'बाय आंहा जुमाय एरनोसै दालिल' मोननांसिगौ ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय लोगोफोर नै आङो दा जुमाय एरनबाय बैसागोनि जुमाय संदोंमोन नालाय आंहा नै लोगोफोर जुमाय सोखांनायाव होनो नै जानथा बानायगासिनो आरो लोगोफोर आङो चक्लेट थेमाखौसो सिगांनि जानथाया गोमाजोब्बाय नालाय मैया थाइसे संनायाव गंसेखौ होबाय नै दा गोदान बानायफिननांबाय फिल्टारा बानायखांबाय लोगोफोर नै आङो दा एमाव फुननोसै आंना जुमाया गुसु जाबाय आरो एमाव फुनजानाय जाबाय नै आङो दा एमाव फुनबाय आरो लोगोफोरनि आं दा एमावखौ फुनखांजोब्बाय आरो ओमफ्राय नै आङो सोखांनानै दोनखानोसै आरो नै दहाय आङो फिल्टार फलंनाया नै बेखौ दा बिदि गेजेराव दोनबाय ओमफ्रायो आङो नै दा सोखांखानोसै आरो बोथोरा गरमखा नालाय लामलायलायला आरो दालायाव दोनलायला डाइरेक्ट सोखांखाबाय आङो लोगोफोर नै आं दा जुमायखौ सोखांजोब्बाय आरो ओमफ्राय नै दहाय सुफ्लंनायखौ नै बिदि गेजेराव होबाय देनांहाय रोसि जाबाथाय बेनिफ्राय हायखांसै आरो सोखांजोब्बाय आङो नै थाव गोदानासो जाबाय आरो बियो लासै लासै रेबलांसिगोन आरो ओंखामा जुमायखौ सोखांबाय लोगोफोर